हेलो लोगोफोर दिनै हेपि मा दुर्गा फुजानि आं एसे बिमा दुर्गाखौ सनमान लानो फैबाय आं बाबुनो मुलिसो लांफैदोंमोन आरोना फार्मासियावहाय जोंना बाबुआ लोमजादों मेगनाबो गाज्रि जादों जोंनि बाबुना आरो लोमजादोंबो बेनि थाखाय आं मुलिसो लांफैदोंमोन ओमफ्राय आङो मन्दिरावहाय एसे सनमान लालांसै होननानै सनमान लानो हाबबाय आरोना मन्दिराव लोगोफोर आं जेबो फुजा थुजानि जेबो खरस खालामनाय जायासै ओरैनो सनमानल' लानो हाबबाय आङो मन्दिरावहाय आरो आं थांनाय फैनायनि जेबो भिडिअ लायाखै आरोना लोगोफोर जास्ट आङो मन्दिराव एसे सनमान लानाय बेखौल' आंनि हासबेन्डआ खेबना होदों आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै बेखौनो आङो हगारनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो लोगोफोर आरो चेनेलाव जायफोर गोदानै फैदों चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आं मानोना बे साननैसोआव जेबो भिडिअ लानो गोसो जाया जादों बेखायनो आङो भिडिअ लाबोनाय जायाखै आरोना बेखौबो आंनि हासबेन्डआ खेबनायखायसो आङो नोंथांमोननो हगारनो हानाय जाबाय आरोना भिडिअखौ लोगोफोर नङाबाथ' आङो बेखौबो हगारनो मोननाय नङामोन आंनि हासबेन्डआ खेबदों बेखौहाय आं सनमान लानायखौ आरोना माने आं जोंनि आइनि गामियावसो दंफैयो जोंना बाबाया प्रसाद जानो बुंनायखाय प्रसाद जाहोबाय आं भगबाननि आशीर्बाद माने प्रसादा भगबाननि आशीर्बाद नालाय ओंखायनो लोमजाबाबो एसे जाहोबाय आरोना आङो बाबुआ सिलायबावदोंसो नैबे जाबाय स्टेज बाहाय मोसागोन आरोना लोगोफोर अब्ला भिडिअ बेखिनियानो बाय बाय